बे थावनिया जादों जोंनि गाम्बारि बिल गामि होनना बुङो। ओमफ्राय दिनैनि जोङो बाहाय जे हुम जयग होनो नागिरदों, बे हुम जयग होनाया जादों दिनै अजयदायाव दिनै श्रीराम, जोंनि गोदो गोदायनि जे जों जायखौ होनो श्रीराम अजयदानि राजामोन होमबा, दशरथ राजानि फिसाला श्रीरामनि जे राजत्व जे जाना थांनाय, दा बिनि जे गोमोनानै थांनायखौ दिनै बोखांफिननानै दिनैहाय अजयदायाव दिनै श्रीरामखौ बोखांफिननानै दिनै बिनि जे प्रसेस्ता खालामदों, दा राम मन्दिरखौ दिनैहाय गायसनफिनदों। दा बिनि मुर्ति उद्घाटन खालामदों मन्दिरजों लोगोसे। दा बेखौ लोब्बा लानानैनो दिनैहाय जोंनि बे गाम्बारि बिल अर्थात ब्रैथि दख'रा होननानैबो बुङो, बे आनसलिक ब्रह्म धर्म जों लाफादों लोब्बानो। दा एक्सुवेलि जोंनि गाम्बारि बिल मन्दिरखामोन। दा बेखौ जोङो ज' जाजाय जालायनानै साननानै हनानै ब्रैथि दख'रा ब्रह्म धर्म आनसलिक खालामनानै लादों। दा बे लानायाव जों दिनैहाय बहाय जोंनि स्वयं गाम्बारि बिल गामिनिल' नङा, जोंनि बे फरेन इउनियननि बयबो भक्तफोर फैनानै दिनै बे जयग'आव बाहागो लाफैदों। बे श्रीरामनि जे मन्दिर माबा प्रसेस्ता खालामनायजों लोब्बा लानानै। दा बेवहायनो जोङो बे जयग'खौ जों होनो थाखाय आखायाव लादों। दा बेजों लोब्बायैनो जोङो बेखौ आसा खालामदों जे जाहाथे बे जोंनि बे आद्रा थानाय जे मन्दिर, बे मन्दिरखौ जेरै जोंना राम मन्दिरा जेरैहाय जाफुंनानै थांदों, मोजाङै मोजांनो जेरैहाय जे लुफुंनो हादों, थिग बेबादिनो जोंबो बे मन्दिरखौ लुफुंनो थाखाय जाहाथे नोंथांमोननि बे मिडियानि गेजेरजों जाहाथे जोंना सरखारनिसिम नोंथांमोनहा दैथायहरनानै जाहाथे जोंनि बे मन्दिरखौ लुफुंहोयो, बिनि थाखायनो आं नोंथांमोननिसिम खावलायनाय थाबाय। दानि जे सरखार बिटिआर प्लास स्टेट गभर्नमेन्ट, बे बयखौबो खुलुमनाय जाबाय। दिनैनि बे गोथार दिनाव दिनै प्रभु श्रीरामनि मन्दिर उद्घाटननि समाव जोंबो दिनै ब्रैथि दख'रा ब्रह्म धर्म स्वरुप ज्यति समितिनि जानानै जोङो बाहाय मोनसे जय्ग'हति होनो सानदों। जगत मंगलनि थाखाय जों बाहाय जय्ग' होनो ज' जादों। दा जोङो बाहाय गोबां गामिनिफ्रायनो ज' जादों। बाहाय मोजाङै मोजां जों बिश्व शान्तिनि थाखाय जों जय्ग' होगोन। दा बाहाय जोंहा अधिनायक हिसाबै जोंहा आइ आरती दं, आरो जोंनि गामिनि गावबुरा आरो गियानि गुनि बेक्तिफोर दं। जों ज' जानानै बे जय्ग'खौ होनो सानदों आरो